खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि गिबि खेबनि थाखाय बिटिआरनिफ्रायबो आसाम अलिम्पिक एस'सिएशननि गोदान मावफुं आफादनि बिसायख'थियाव 4 देरहासार जानो हादों। डिब्रुगढ़ जिल्लायाव जानाय आसाम अलिम्पिक एस'सिएशन 2024-2029 मायथाइनि गोदान आफादाव बिटिआरनि ओनसोलनिफ्राय 4 सोद्रोमाफोरा जायगा आवग्रिनो हाबाय। क'क्राझारनिफ्राय केडिएसिनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्मआ आसाम अलिम्पिक एस'सिएशनाव लेङाइ आफादगिरि महरै आवग्रिनो हायो आरो तामुलपुरनि लोगो नेहाथारिनिफ्राय राजेश बर', एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार्सनिफ्राय अदालगुरिनि प्रनिल दैमारि, बाक्सानि पंकजराम बर' बिथांमोना जायगा मोननो हाबाय। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो कबिरन्जन ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावो। मैया डिब्रुगढ़आव आसाम अलिम्पिक एस'सिएशननि जि एजिएम जादोंमोन एनुवेल जेनेरेल मिटिं आरो बेयाव जों लोगोसे गोदान मावफुं आफादनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन। बावहाय आसामनि अलिम्पिकनि आफादगिरि हिसाबै आगुनि आसामनि गिबि मन्त्रि आथिखालनि सेन्ट्रेलनि मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा सायख'जायो आरो गाहाय नेहाथारि हिसाबै यख'थ बिथाङा सायख'जायो आरो जोंनि बिटिआर हालामनिफ्राय क'क्राझारनिफ्राय कबिरन्जन ब्रह्म बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बिथाङा देरहासार जानो हाबाय आरो तामुलपुरनि राजेश बर' बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि। बिनि उनाव जोङो 2 काउन्सिल एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार मोनदों। अदालगुरिनिफ्राय प्रनिल दैमारि आरो बाक्सानिफ्राय राजुराम बर'। गासै जों 4 बिटिआर हालामनिफ्राय आसाम अलिम्पिकआव जायगा मोनदों। जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै जोंनि बिटिआर हालामनिफ्रायबो जाहाथे गोबां आसाम अलिम्पिकआव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बे नाजानाया जाफुंसार जादों। आङो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि प्रेसिडेन्ट जानानै आङो बे समाव बयखौबो आङो साबायखर बावदों जायफ्रा जोंनि बे बिजाथिफोरनो भट होबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आसाम अलिम्पिकजों थाफानानै बिटिआर हालामाव जाहाथे आरोबाव स्पर्ट्सनि थाखाय बांसिनै खामानि मावनायनि खाबु मोनो एबा स्पर्ट्सखौ दावगाहोनो हायो बेखौ जों मिजिंथिबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो। गासै 200सा बावहाय सोद्रोमाफोर दङ। मोनसे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय सानै भट होनो मोनो जायहा क्रेडेन्सियेल दङ। बेबायदिनो बावहाय भट होनायनि मोनसे सिस्टेमजों बेयाव खालामनाय जादों। बावहाय जायफ्रा बाहागो लाहैदों बिथांमोना भट होजोबाखैब्लाबो नाथाय इलेक्सन जादों आरो बे इलेक्सनावनो बिथांमोना सायख'जादों। आं बे समावहाय गिबियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानजाथाव प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावग्रोगोन। कारना जाहैबाय आङो आसाम अलिम्पिकआव इलेक्सन गेलेनायनि खुनु मोनसे परिकल्पना गैयामोन। बिथाङा आंखौ उइलिंलि फन खालामना आंखौ रिकुवेस्ट खालामदों। अलिम्पिक एस'सिएशना रिसाफल जानायनि लामायाव दङ पारमिटिं पिरियड, ओंखायनो नोङो जेरैखि जायाबाबो नमिनेसन फाइल खालामनांगौ। आं बे सारनि जे आंखौ खावलायनाय बेखौ आङो गनायनानै आङो इलेक्सन गेलेनो ओंखारदों आरो बे गेलेनाया दिनैहाय मोगथाङाव जाफुंबाय। बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांखौ साबायखर बावग्रोबाय। बिनि उनावहाय आंखौ हेफाजाब होदों बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन, जोंहा आफादगिरिया लरेन्स इस्लारि, एमएलए मानजाथाव बिथां, बेजों लोगोसे डक्टर दुलेन बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथाङा, सालबारि डिएसएनि सेक्रेटारि बिथाङा, बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथांमोना गोग्गोम नाजानायनि गेजेरजों जों बयबो खौसेयैनो नाजानानै दिनैनि बे मोगथां महराव जे आं जे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहानो हाबाय आसाम अलिम्पिक एस'सिएशनाव, आंजों लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै राजेश बर' तामुलपुरनि क'क'नि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट आसामनि बिथाङाबो देरहानो हाबाय। बेजों लोगोसे प्रनिल दैमारि गाहाय नेहाथारि डिएसए अदालगुरिनि, बेजों लोगोसे बाक्सानि डिएससिनि गाहाय नेहाथारि पंकजराम बर' बिथाङाबो एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार हिसाबै देरहानो हाबाय। बिनि थाखाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। स्पर्ट्स अर्गानाइजार हिसाबै अलिम्पिक एस'सिएशना गासिबो स्पर्ट्स इभेन्ट्सखौ कन्ट्रल खालामो। ओंखायनो बिनिफ्रायनो जेब्ला कन्ट्रल खालायो जेब्ला बेनिफ्राय खामानि मावनायनि जे स्कप आं बेखौहाय गोबांसिन मोनबाय होननानै आं सानना लादों। आं आसा खालामदों आं बेखौहाय गोसो गोरबोजों गोबाना लानानै
आङो खामानिखौ मावलांगोन जेसेबां हायो एसेबां जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौहाय माबोरैहायबा गोजौ फारसे लांनो हायो गेलेनायाव बेखौ आङो आसा खालामनानै आङो आंनि खामानि जे मावनांगौ हाबा आं बेखौ मावलांगोन आं थिरांथा लादों दिनैनि दिनाव थेंक इउ मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि एस'र गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन लोगोसे स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन